दिनै टेनदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोना बोसोरफ्रोमबो रत्नेश्वर ब्रह्म देरहासार बान्था बिनि मुंजों जाय फरायसाफोरा बर' बिजों फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि मासि मोनो आरो बिथांमोनखौ आनसलिकनि सिङाव 10 जनसो बासिनानै टप 10 मासि जाय फरायसाफोरा मोननो हायो बिथांमोनखौ 10 बोसोरनिफ्राय देग्लाय 10थि बोसोर जाबाय दा बिथांमोनखौ बरायबोबाय थादों दा बे हाबाफारियावनो आं दिनै बाहागो लाफैनानै जोबोर गोजोननाय मोनदों दा गोबां फरायसाफोरा बे ओनसोलनि फरायसाफोरा दिनै बाहागो लादों आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बे रत्नेश्वर ब्रह्म देरहासार बान्थाखौ जाहाथे साफ्रोमबो फरायसाफोरा मोनबाय थानो हायो आरो बेजों लोगोसे जाहाथे रत्नेश्वर ब्रह्म बिथांनि जिहेतु मुं बे मुङा जाहाथे साफ्रोमबो फरायसा साफ्रोमबो लाइमोननि जिउआव जाहाथे मोनसे मोजां मोनसे पजिटिभ मोनसे इनफ्लुएन्स गोलैनानै थायो आं बेखौ बे हाबाफारिनि गेजेरजों फोरमायदों बिथांमोना आनजादखौ उथ्रिसारनो हाबाय बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव माबायदि डिसिसन लानानै गावनि लाइफखौ दैदेननो दिनै जाय फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हाबाय सोरबा फार्स्ट डिभिजन मोनदों सोरबा डिस्टिंसन मोनदों सोरबा सेकेन्ड थार्ड आरो माखासेया फेल जादों नाथाय जाय फरायसाफोरा दिनै मेट्रिक आनजाद उथ्रिसारनानै गोबां कलेजफोराव दिनै एडमिसन लाहैबाय सोरबा साइन्सआव सोरबा आर्ट्सआव सोरबा कमार्सआव नाथाय जि स्ट्रिमावनो फरायनो थाङा मानो दा बिथांमोना जाहाथे गावनि थांखि गावनि डिसिसन आरो गावनि जिथु भिजन आरो मिशनखौ जाहाथे क्लियार खालामनानै लायो आरो जेबो कनफिउजन जाहाथे साफ्रोमबो फरायसाफोरा खुनु कनफिउजन गैयालासिनो जाहाथे फरायहैयो आरो गावनि कनसेप्ट बे जाहाथे फरायसाया फैबाय थानाय 5 बोसोरनि उनाव फैबाय थानाय 10 बोसोरनि उनाव गावखौ बबे मोनसे महराव नायनो लुगैदों जाहाथे दिनैनो बे कनसेप्टखौ क्लियार खालामनानै जि स्ट्रिमावनो फराया मानो जाहाथे फरायो आं बेखौ दिनै बरायजानाय फरायसाफोरजों लोगोसे बाहागो लानाय फरायसाफोरखौ आं दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों फोरमायदों जों माखासे समफोराव जों खोनानो आरो नुनो मोनो माखासे लाइमोनफोरा मेट्रिक पास जानाय लोगो गावनि गार्जेन बिमा बिफानिफ्राय बाइक दाबिनाय रां रुफा दाबिनाय बाइक मोनाबा जों फरायसालियाव थाङा कलेजाव थाङा फरायलांनाय जों बेफोरखौ जों नुनो मोनो सार बेफोरनि सायाव मा मेसेज बेफोर थासारिया जोंनि थाखाय बारा मोजां नङा आं बेखायनो बुंदों जे सासे फरायसाया फैबाय थानाय समाव मा जागोन फैबाय थानाय समाव बेयो जुदि सासे मोजां मानसि जानो नागिरबा दिनै खिन्थु बे बाइक लायोबा जानाय नङा बेखायनो बुंदों जायहा फकास क्लियार गैया जायहा कनसेप्टआ क्लियार नङा जाय 5 बोसोरनि उनाव मा जागोन 10 बोसोरनि उनाव मा जागोन बिसोरबायदि फरायसाफोरासो बेफोरबायदि गावनि बिमा बिफाखौ बा गार्जेनफोरखौ धमकी होयो बाइक मोनाबा मबाइल गिदिर दामि मोनाबा खिन्थु सासे फरायसानि थांखिया बे जानो नाङा मानोना जिउआ लाइफआ गावनिसो बेखायनो माखासे थासारिया बेफोर फैया नङा फैयो फरायसा जिउआव जे मोनाब्ला आं फरायला बेबायदि मोनसे आबहावायाबो फैया नङा फैयो नाथाय बेखौ जों एसे बुजिनानै बा गुबुनजों सोंलु लानानै जाहाथे गावखौ एसे धैर्य लानानै जाहाथे लांबाय थायो बे अट'मेटिकलि थिग जालाङो बेखायनो आं साफ्रोमबो फरायसा लोगो बिथांमोनखौ खावलायगोन जाय फरायबाय थानाय समाव बा मेट्रिक आनजाद जाय होखांबाय बा उथ्रिसारनो हाबाय बिथांमोना जाहाथे सोरबा बाइक दाबिदोंब्ला सोरबा मबाइल दाबि खालामदोंबा न'खराव जाहाथे बेफोरखौ खालामनो नाङा दा फैबाय थानाय समाव जुदि गाव मोजां फरायलांबाय थानो हायोबा बेफोर अट'मेटिकलि गावजों लोगोसे फैफाखागोन आं बेखायनो फरायसाफोरखौ जाहाथे गावनि भिजन आरो गावनि थांखियाव जाहाथे मोजाङै सहैयो आं बेखौसो खावलायगोन गोजोन्थों बिथांमोना फेल जाबाय बे उनाव जाय फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हायाखै दा बिथांमोना नार्भास जानो नाङा दा गोबां फरायसाफोरा एग्जामाव जुदि आनजादाव फेल जायोबा गावखौनो नार्भास साननानै लायो आं जेबो खालामनो हाला दा बेखायनो गोबां समाव जोंनि फरायसाफोरा ट्राइबेल हिसाबै गोबां जायगायाव खामानि मावनो थाङो ड्रप आउट जानानै थायो दा बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा गामि गामि थांनानै बा आनसलिका इउनिटआ जोंनि सेन्ट्रेलनिफ्रायबो डिस्ट्रिक्टनिफ्रायबो जाहाथे बै फरायसाफोरखौ मटिभेट खालामनो हायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरिफोरा बिथांमोनखौ मदद खालामनो हेफाजाब होनो थाखाय आरो बोरै आवगायलांनांगौ बेफोरनि सायाव सावरायनानै मोनसे थुलुंगा होनो थाखाय अरायसम रेडि आरो जों बेखौ खावलायगोन जे मानसिया फेल जायो गोबां मानसिया फेल जायो नाथाय फैबाय थानाय समाव जाहाथे मोजां गावखौ गोख्रों लानानै जि माखासे उसुबिदानि थाखाय माखासे लेकिंनि थाखाय बे फेल जादों जाहाथे बेफोर जाहाथे गोरोन्थिया फैबाय थानाय समाव जायाथों दा बिनि थाखाय फेल जाना थानाय फरायसाफोरा जाहाथे गोख्रोङै गावखौ नाजायो बेखौ आं खावलायगोन गोजोन्थों नंगौ बे समाव जोंनि जिथिदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि 2024 बे मायथाइयाव बर' बिजोंजों फरायनानै दख'रानि सिङाव थानाय जे बर' बिजोंनि फरायसालिफोर बेयाव फरायनानै सेथि मासि आवग्रिनानै दख'रानि सिङाव 10थि टप 10 जे मासि आवग्रिनो हानाय बै फरायसाफोरखौ जोङो दिनै नैबे दैमालु गोजौ फरायसालि बेहाय मोनसे बरायनाय बा 6थि रत्नेश्वर ब्रह्म देरहासार बान्था गथायनाय बे हाबाफारिखौ लादों आरो खुब गोजोनथाव दिनै बे हाबाफारियाव
जायफोर बरायजागोन फरायसाफोर बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन जोंनि दख'रानि सिङाव थानाय फरायसा फरायसुलि फंबाय बिनानावमोनहाबो बाहाय मैखोमै बाहागो लादों आरो बेखौ जोङो मोनसे खुब गोजोननाय मोनदों आरो। साबैसे फरायसाफ्रा दिनै जोंनि बे जिथि रत्नेश्वर ब्रह्म देरहासार बान्था 2024 बेवहाय गासै 12 जन फरायसाफ्रा बे बान्थाखौ दिनै बेवहाय बिथांमोनहा बरायजानो मोनदों आरो बेवहाय जायफोरा दिनै बरायजानो मोनदों आरो बै फरायसाफोरखौ आं आसा खालामो जाहाथे बै फरायसाफोरानो फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलनिफ्राय साफा सुबुं सम्पद जाहैनो हागोन, साफा मोजां डक्टर इन्जिनियार जाहैनो हागोन, साफा मोजां अफिसार जाहैनो हागोन, बे बिथांमोननि जिउआव जाफुंसार जाहैनो हागोन जों बेखौ मिजिं खालामदों। ओरैनो बेवहाय जायफोर फरायसाफोरा बे मासियाव आवग्रिनो हादों ओरैनो रुनिकाटा UN एकाडेमिनिफ्राय दङ आरो बे गुरुदेब बर्डिं स्कुल रानिपुरनिफ्राय दङ आरो बेवहाय जोंहा खुंग्रिं बड'लेण्ड एकाडेमिनिफ्रायबो दङ। दा बेबायदिनो बै फरायसालिफोरनिफ्राय देग्लायनि जिथि रत्नेश्वर ब्रह्म देरहासार बान्था बै बान्थाखौ बै फरायसालिफोरनि फरायसाफोरानो आवग्रिनानै बिथांमोना गावसिनि खस्थ' खालामनानै नांथाब नाजानायनि गेजेरजों बिथांमोना बे बान्थाखौ देग्लाय आवग्रिनानै बेखौ मोननो हादों आरो। थांनाय बोसोरनिफ्राय देग्लायनि नैबे बोसोराव माबायदि फिथाइ मोनदों जिथि दुआर दख'रानि सिङाव? ओरैनो फिथाइ होनोबा थांनाय बोसोरावबो जोङो मिन्थिगौ चिरां जिल्लाया सारा आसामाव 35 जिल्ला दङ। बिनि गेजेराव चिरां जिल्लाया 2023 आरो 24 बे मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि मासिखौ लाखिबाय थानो हादों आरो खुब गोजोनथाव देग्लायबो 2024 बे मायथाइयावबो चिरां जिल्लाया मेट्रिकनि सबसे टप 1 बा सेथि मासि बे पजिशनखौ लाखिबाय थानो हादों। बेबायदिनो चिरां जिल्लाया जिहेतु सेथि मासियाव आवग्रिनो हादों बै आवग्रिनो हानायनि माखासे आन्दोआव जोंनि नैबे जिथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय माखासे फरायसालिनि फरायसाफोराबो बै उथ्रिसार जानायनि जे पजिशनाव लाबोनाय बेनि बाहागोदारि साफा दा बेखायनो थांनाय बोसोराव जेरैबायदि मोजां फिथाइ लाबोदोंमोन देग्लायबो जोंनि जिथि दख'रा एबसुनि सिङाव थानाय फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव खुब मोनसे जोंनि फरायसाफोरनि नांथाब नाजानाय, गार्जेनफोरनि जोथोन लानाय आरो फोरोंगिरिफोरनि मोजां मोनसे पजिटिभ बे रल लानानै खामानि मावनायनि गेजेरजों आरो जों दुलाराय बर' फरायसा आफाद समाजारि आफादफोरनि बेबायदि खामानि मावनायनि गेजेरजों बे मोजां थासारिखौ जोङो बेबायदि मोननो हादों होननानै जोङो आसा खालामो आरोखि। नोंथाङा गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं नामा? जुदि गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां, 100 रांनि लटारि टिकेटआ नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ। थारैनो खाफालाव दंब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बादि 100 रांजोंनो नोंथाङा खाफाल दंब्ला जायखिजाया गंसे गारिनि बिगोमा जानो हागोन। बे समाव नोंथांमोननि थाखाय गवालपारा जिल्लानि सरकारि गोजौसिन गेजेरारि गेलेग्रा फोथाराव लानानै फैदों मोनसे गवालपारा रङाली बिहु हिरक जयन्टेड लटारि खेला। 100 रांजोंनो नोंथाङा गोबां लाख रांनि लाक्जारि गारि मोननो हागोन, जेरै टाटा आल्ट्रा बास, महिन्द्र स्कर्पिय', फ्रन्स, सिग्मा, ग्रेन्ड भिटारा, वागनार, एल्ट' केटेन, टाटा हेरियार, टाटा फान्स, बेलिन' सिग्मा, मारुति सुइफ्ट आरो महिन्द्र थार आरो बायदि बायदि। बेनिखायनो गोसो गुदुं लटारि गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोना गोबाव सम खालामाजासे दानो टिकेट बायना लानो हागोन। लोगोसे बे लटारिनि फिथाइखौ फैगौ 30 जुनाव होनाय जागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6900079427 एबा 9678954511 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन।